लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आपडेट भिडिअ आरोना लोगोफोर बे भिडिअखौ गोबां मानसियानोथ' फेसबुकाव नुखाबाय जाखागौ लोगोसेनो जायफोर नुवाखै आंनि इउटुबजों गेजेरजों नुगोन आरोना नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नाय फुरा धामाका भिडिअ आरोना सासे सिख्लाया मा भिडिअ देखायदो आरोना थ' नायलांदो। नोंसोर भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय दानि जुगाव भाइरेल माबायदि जानो हायो बेबायदिनो भाइरेल जानो हायो आरोना बुजागोन मागोन ओमफ्राय भाइरेल जासिगोन बास फेमास जासिगोन बिनि बायदि गनजिता बायदि बिदिनो भाइरेल जासिगोन आरो दानि जुगाव रावखौबो राव जेबो बुंनो हाया बेखायनो गावनि गोसो बायदि गाव सानबाय थाबानो जाबाय गाव सानसे समाव खैफोदाव गोलैगोन बिनि उनाव भाइरेल जागोन बास फेमास जासिगोन बेनो आरो दानि जुगनि फेमास होननाय बुस्थुआ बिदिनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बेसेना शेयार खालामना हो फंबाय हिसाबै बर'जों बर' सापर्ट खालामलायदो बेखायनो बेसेना हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होदो बा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव मानिफ्राय भिडिअखौ नायदो बाय बाय।